नाथुरा जि गिदिरखानो थैफुलायबाय खोमा बेयो आयौ जाब्राया आंखौ अरनाया बेनोमोन बेनो दाबो आथिं दाबो ना सारगो मारै एफा गोथौ सारो नामा मारै लाखोनायलाय देलाय नायथारनां नोंनि ना सारनायखौ दे बै हाग्रा जयै थानायाव ज्राव हरग्रोदो बै हाग्रायाव नै आबैया ना सारनो नागिरदों दे सारलाय देलाय लागाव होबाय आयु रोंलायबावदोंसो माथो जेयानो गोजावलांलाय माथो नाथुरा एसे गिदिर नाथुरा सोरबा जि सुदों बैनि मासे बिदिनो नाथुरा गयो बिदि खननानै दिमोल थाफैनायखौ जि गिदिरखा नाथुरा गिलायलायदों बेखौनो जा आयौ उरायलायो ओंखायनोथ' दैमायाव मैदेरा हाबानो आयौ मारै हमबावनांगौ हाग्रा खाथि सारैना एफा गिदिर आरो नाथुरा ओमफ्राय दाबो गोनांलाय थैगुलायबाय नों मावनायावसो ज्राव ओख्लाय केन्जाया नायग्रा फिसौजो आखाइ खबग्रा बिबैया सारग्रा फिसौजो आखाइ खबग्रा दैयानो देरसोदों मैयानिफ्राय देरबावदोंसोनो दैया मैया आइ मोनफैबा एसे खम मोनो दिनै मोनायाव अखा हानायानो देरबाय जोंहा नायग्रा ने मामि जोंहा नायग्रा होनदों सान्दुं गैयाबाबो दोहो थाराय गरमा माया गोदोरथार बिमा बायदिया फैलायबाय नामा बैनि आइ दा गिना ओंखारसैलाय जोंहा ओइ खोब्बायसो ओइ नै बेनोदां फिसिना ओहो मानै दं गिदिर ओइथिं बोराय मांग्रानो रोदा गोनां माबा आथिं गोनां ना आखाइ गोनां बे अरग्राया बेनो दा जि गिदिरखा आयौ मासेबाव लागावगोननि गिदिरानि बायौ बेना आथिङा मोननै बेना बिदि माथाम माब्रै फैबाय थाबाबो गथ' जायो ना फिसाया हनै गब'ना फिसा बैनि गेन्द्रा खनबाय एसेल' ला बैनि मासे गोरलैबाव नै ओइ फिथिख्रियाबो फिसा फैदोंहाय मिरगा फिसा वाव एम्बु फैदों नाबो फैदों एम्बु फैदों एबाराव फिथिख्रि नङा हनै एम्बुआ बेनो एम्बु बे एम्बुसो नाथुर नाया फिथिख्रि ना मिरगा बेलाय लाजिया नोङो गावखौ थांग्रोनो थिनबाय जोंखौबो लेंबाय थायो सिगिलायबावो मोदाय दङ फैनो मानो नोङो थांग्रोनो हाया थाङा आङो बावनो थागोन थागोन आरो बावनो आं बावनो थानोसै थांला न'आव आं बावनो हर थालांसै उन्दुनोसै ओंखाम जानोसै बावनो
हाब्रुआवनो जिरायगोन आं थां नों थांदो जों जिरायनोसै उन थां न'आव नों थांग्रो आङो दा फैगोन दे दायो नायफै जोंखौ थ' होनबालाय नों दायो फैफिनबावगोन जाहैदों गावहा देन्जारसोखा जोंहा दा फैगोन दे थ' नै जोंना नाया बिमाखा नाथुरा नों थांदो दसे थाथ'बाव दसे होनबाय नालाय आइया थाङासो होनदोंमोन बियो मेगि जाहैनोथ' होननाय लोगो लोगो लिंबायानो बिफाखौ फायखादो आरो मानसिया गिदिं फायखादो ओरै इजिया सिङाव जेनेबा एख'ना थाया बैयाव साखनना दङ जागोन साखनद्रा दं बैयावसो बैयाव जोंखौ साखनद्रा दं मोदाय दं होनना सिगिगासिनो नुदों नोङो जोंखौ नेब्रा जों गियोना जोंखौ दायो साखनद्राया लांगोन ना नोङो ने दे जोंखौ दे नोंखौ बामगोन दे आङो आंखौ बामगोन दे जागोन दे खांख्राइ ओइ लागाव आयौ खांख्राइया ना फैयासै नामा एबाराव ओइनि नाथुर बोराया बोराय नङालै बोरा आइ अजा बोरायाबो थांखो जेखायावबो जि खारो हमनोनो हाया फोर बारबा सहैया नाथुरखौ जेखायावबो खांख्राइ मासे इमान मोजां नायनो मारैबा लेटथारदों गिदा गिदिनो फिथिख्रि मानै नांदों नै मासे आयौ गोथांथार नाथुरा मासे नै जि साम' गोलाव दङ दासो देरहांदों जा फैयो बेयो साम'आ गावरसां ओइ साम' गोलाव जेयानो गलांजाबाय नों मारसिना एफा गोथौआव जेनि थाखायनो फै जेयानो गलांजाबाय आङो भिडिअ लाहरनो बेखौ थांसो नागिरलायदोंमोन आङो मोनसिगोन बियो होननानै बे दै गोथौआव बाज्रुम बायो नामा जियानो गलांजाबाय गुरनोल'सो मोनसिगोन नोङो गैला इयो सोरनावबा नांथाहैसिगोन ओं दै रानबा नायफैबावद्रा नोङो जारसोहाय नोंनो दहाय होनानै लाखाबाय थाबाय नालाय थरल' गलांबा जेया होनना बुंबाय थाबाय बियो गलांमारबाय सेन साखादोंमोन जोंहा नै नांना नाङाखै नाथुरानो बारदोंदां बोरायखाबाय जेया थांनोसैलाय माथो खालामबावनो थांनायखौ ज्राव होलांखाबाय आरो स्पिडआव थांखायो ना नोङो नुहुरदोंमोन जेखौ ओमफ्राय नों बारसोम हायो नामा एफा गोथौआव दैयाबो दाहारथारना नाथुरा जि गिदिरखानो थैखुलायबाय खोमा बेयो आयौ जाब्राया आंखौ अरनाया बेनो दाबो आथिं दाबो एन्टेना खोनायाखै माने बेसेबा गोलावखा जि दङ नैबेबो गिदिरथार नाथुरानो नाखौबो सायखांबाय ओमफ्राय नै बोराय आलु बारदा एवनानै दोन्दोंमोन आरो ना दायो जाखांबायबो आङो फुंनि सारसलायनाय अखा बेलासि लायबाय अखा हानो हागौ नै दाउआ साफाथार नुदों मोजां दोननाय जा बेलासिबाथाय जा मोजां नुयो दाना जायगाफोरखौ नै गावखौ खेबनांगोन ओमफ्राय
लानथिबोदों नोंनि खानाया बेसेबां रज'खो नै जोंना सोंना खानाया बिदि रज'बाय अखासो हाखागोनलाय जोमैया मोजांथार ना मोजांथार दोननाय भिउखौ फैमा फैदो थांसै मा थांसै खेवनो रोङा नोङो मोनानि थाखाय आलुजों बुटजों संबाय आरोना मिरामिसखासो नालाय दिनै ओमफ्राय दहाय सानथि ओंखाम जानबाय ओमफ्राय दहाय साननि नै थास' आथिंजों मैथाजों संनाय दंमोन आरोना बेबो दङ ओमफ्राय दा आङो आलुजों बुटजोंबो संबाय आरोना मोनानि थाखाय बेखौनो जानोसै दिनै मिरामिसखा नालाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै स' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय